हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय थाबाय। प्रधानमन्त्री उज्ज्वला योजना थामहिनबा मदि सरकार थांनाय बोसोरफोराव आइजो बिथांमोननो होदोंमोन नखराव गंफा गेस। सरकारनि नायबिजिरनायाव दाबो माखासे गोरिब आइजो बिथांमोना बे गेसनि सुबिदाखौ मोननो हायाखै। अब्ला बिथांमोन बायदि गोरिब नखरनि आइजोनि थाखायनो बानायनानै होदों प्रधानमन्त्री उज्ज्वला योजना 2.0 थामहिनबा नैथि खोन्दो। जायफोरानोखि सिगाङाव होनाय बेफोर गेसनि सुबिदाखौ मानिबा जाहोनाव हयथ' कागज पत्रनि थि जायैयाव हास्लाबैयाव एबा एप्लाइ खालामनानै रिजेक्ट जानानै मोननो हायाखैमोन, अब्ला दा जिंगासिनांगौ जेबो गैला। बेबाराव एप्लाइ खालामनानै लानो हासिगोन। बिदिब्ला सोरबादि सुबुङा बे गोदान एप्लाइखौ खालामनो हागोन, मा डकुमेन्ट्स नांगोन, माबोरै एप्लाइ खालामनांगोन, बेसेबां फिस लागोन, लास्ट डेट, बेफोर गासैबो खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। जायफोर बिथांमोनाखि प्रधानमन्त्री उज्ज्वला योजना 2.0 खौ एप्लाइ खालामनो लुबैयो, बिदिब्ला बिथांमोना बेखौ मोननै राहायै एप्लाइ खालामनो हागोन। मोनसेया जाबाय अनलाइनजों आरो गुबुन मोनसेया जाबाय अफलाइनजों। जायफोर बिथांमोनाखि अनलाइनजों सुबिदा जायो, बिदिब्ला बिथांमोना अनलाइनजों एप्लाइ खालामदो। आरो जायफोर बिथांमोनाखि अफलाइनजों सुबिदा मोनो, बिदिब्ला बिथांमोना अफलाइनजों एप्लाइ खालामनो हागोन। दानिया नोंथांमोननि सुबिदानि थाखाय आं बेवहाय मोननैनिबो प्रसेसखौ फोरमायनानै होगोन। बेनि सिगां नोंथांमोना बेवहाय नायनानै लादो सोर सुबुङा बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो सोर हानाय नङा। लोगोसे मा डकुमेन्ट्स नांगोन नोंथांमोना बेवहाय गासैखौबो मिथिनानै लानो हागोन। बेवहाय नोंथांमोननि सुबिदानि थाखाय आं फोरमायखानानै होनो सानदों। बेवहाय नोंथांमोना नायनानैबो लानो हागोन। बेवहाय नोंथांमोना नाम्बार 1आव नुनो मोन्दों, फोरमायखादों 18 बोसोरनि गोजौनि जायफोर बिथांमोनानोखि थामहिनबा आइजो बिथांमोनानो बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बेनि थाखाय बिथांमोना 18 बोसोरनि बारनो नांगोन। आरो सिगाङावनो जायफोर बिथांमोनाखि LPG कानेक्सन दंखायो, बिदिब्ला बिथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हानाय नङा। आसामाव बेनि थाखाय जायफोर बिथांमोनाखि SC आरो ST केटेगरि बिथांमोनाल'सो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। लोगोसे अन्त्योदय अन्न योजना थानाय बिथांमोनाबो बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। लोगोसे प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीण बेनि लिस्टआव थानाय बिथांमोनाबो बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। लोगोसे बेवहाय डकुमेन्ट्स हिसाबै नोंथांमोननो फोरमायखानानै होखादों जे बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों आधार कार्डआ बेनि थाखाय गोनांथार। आधार कार्ड गैयाब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। नाथाय बेवहाय आसाम आरो मेघालय रायजोनि थाखाय बेखौ रेहाय होनाय जादों जे आसाम आरो मेघालयनि थाखाय आधार कार्डआ गोनांथि नङा। बेवहाय आसाम आरो मेघालयनि थाखाय रेशन कार्डआ जोबोरै गोनांथि। रेशन कार्ड गैयाब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। बेखायनो नोंथांमोना रेशन कार्ड जायफोरनि नखराव रेशन कार्ड दङ बिथांमोनाल'सो बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। आरो लोगोसे बेवहाय नोंथांमोननो नांगोन बेंक एकाउन्ट। जायफोरानोखि बेंक एकाउन्ट गैया, बिदिब्ला बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। बेवहाय नोंथांमोना मोनसे खोथाखौ मिथिनानै लादो, जायफोरानोखि माइग्रेन्ट पार्सन, बिदिब्ला बिथांमोना बेनि थाखाय सेल्फ डिक्लारेसन नांगोन। थामहिनबा बेवहाय बिथांमोना रेशन कार्ड गैयाब्लाबो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानिया नोंथांमोननि सुबिदानि थाखाय बेवहाय अनलाइन माबोरै एप्लाइ खालामनाय जायो बेनि प्रसेसखौ नोंथांमोननो बेवहाय दिन्थिनानै होनि। बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों प्रधानमन्त्री उज्ज्वला योजना 2.0 नि जिथु वेब पर्टेल, बेनिनो इथि गाहायथिंजाय फैयोब्ला नोंथांमोना बेवहाय मोनसे अपसन नुनो मोनगोन। नोंथांमोना बेथिंजाय लास्टआव फैयोब्ला बेबायदि अपसन नुनो मोनगोन। फोरमायनाय दङ एप्लिकेन्ट्स मे एप्लाइ एनि आदार डिस्ट्रिबिउटर अफ हार चइस। बेवहाय बिथाङा जेरैबायदि गोसो बेबायदिनो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बेवहाय फोरमायनाय दङ। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय जोबनायाव नुनो मोन्दों अनलाइन पर्टेल। बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनाव दानिया भारतनि मोनथाम गेस कम्पानि, बे गेस कम्पानिया बेबायदि ओंखारनानै फैगोन। नोंथांमोना दानिया बे मोनथामनि बबे मोनसे कम्पानियाव नोंथाङा एप्लाइ खालामगोन बेखौ नोंथांमोना बेबायदि क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय जे नोंथाङा बबे कम्पानिखौ गोनांथि जादों। बेबायदिनो आं नोंथांमोना दिन्थिनानै होनो थाखाय बेवहाय बे कम्पानिखौ बेयाव क्लिक खालामनानै होबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेबायदि फर्म गेवनानै फैगोन। दानिया नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन नोंथाङा माखासे इनफरमेसनखौ बेवहाय सैथो नोंथांमोना फिलआप खालामनानै होब्लानो जाबाय। जे बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों रेगुलार कानेक्सन रेजिस्ट्रेसन। जिहेतु बेयो रेगुलारनि थाखाय नङा, बेयो उज्ज्वला बेनिफिसियारि कानेक्सनसो। बेखायनो नोंथांमोना बेवहाय टिप खालामनानै होब्लानो जाबाय। टिप खालामनानै होनायनि उनाव नोंथांनाव बेयाव दानिया मोननैसो इनफरमेसन बिगोन। नोंथाङा बेखौ टार्म्स एन्ड कन्डिसन जिथु दङ बेखौ नोंथांमोना एक्सेप्ट खालामनानै होब्लानो जाबाय। एक्सेप्ट खालामनानै होनायनि उनावनो दानिया नोंथांनाव माखासे इनफरमेसन आरो बिबावनाय जादों। बेवहाय नोंथांमोना नायदों, बेवहाय लकेसन वाइज नोंथांमोना बेवहाय टिप खालामनानै होब्लानो जाबाय। टिप खालामनानै होनायनि उनाव दानिया नोंथांनि जे लकेसन बेखौ नोंथांखौ एन्टार खालामनो होगोन। बेवहाय नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो अर्थात बबे स्टेटआव गोग्लैयो नोंथांमोना नोंथांनि स्टेटखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय। नोंथांनि स्टेट बायदि बेवहाय सेलेक्ट खालामनानै होदो। बेबायदिनो आरो नोंथांमोना बेवहाय सोंबावगोन नोंथाङा बबे डिस्ट्रिबिउटारनिफ्राय लानो, थामहिनबा बबे जिल्लानि डिस्ट्रिबिउटाराव नोंथाङा गोग्लैयो बेखौ नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय।
बेबायदिनो नोंथांनाव आरो बेबायदिनो माखासे इनफरमेशनखौ नोंथांमोना बेबायदिनो होनानै होब्लानो जाबाय नोंथांनि सुबिदा बायदियै। बेनि उनाव नोंथाङा गासैखौबो होनायनि उनाव बेवहाय नोंथांनि जि डिस्ट्रिबिउटर बियो नोंथांनि ओनसोलनि थामहिनबा नोंथांनि खाथिनि जि डिस्ट्रिबिउटर बियो बेबायदि ओंखारनानै फैगोन। बेनिफ्राय नोंथांमोना दानिया बेयाव नेक्स्टखौ क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। नेक्स्टआव क्लिक खालामनानै होनायनि उनावनो नोंथांमोननि जि फर्म बे फर्मआ बेबायदिहै खेवनानै फैगोन। नोंथांनि सेराव फर्मआ बेबायदि खेवनानै फैगोन। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों प्रधान मन्त्रि उज्ज्वला योजना KYC एप्लिकेशन। बेवहाय दानिया नोंथाङा जेरैबायदि दङ नोंथांनि एड्रेसाव जेरैबायदि दङ थामहिनबा नोंथांनि डकुमेन्टसा जेरैबायदि दङ बेबायदि नोंथांमोना गासैखौबो सैथोयै फिलआप खालामनानै होब्लानो जाबाय। नोंथांनि नाम, नोंथांनि मबाइल नाम्बार, नोंथांनि न' नाम्बार, बेबायदिनो नोंथांनि बेंक एकाउन्ट डिटेल्स गासैखौबो नोंथांमोना जेरैबायदि दङ बेबायदिनो गासैखौबो आबुङै फिलआप खालामनानै होनो नांगोन। बेनिफ्राय नोंथांनि न'खर परियालनि गासै सोद्रोमा बिथांमोननि नामखौबो बेवहाय होनो थाखाय खावलायदों। नोंथांमोना बेवहाय गासैखौबो डिटेल्सआव लिरनानै होब्लानो जाबाय। लोगोसे नोंथांमोना गासैखौबो खालामखांनायनि उनाव बेवहाय नोंथांमोना साबमिट बाटन नुनो मोनदों। बे साबमिट बाटनाव क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। बेवहाय साबमिट खालामनानै होनायनि उनाव नोंथांनि बे जि फर्म बे फर्मआ नोंथांनि ओनसोलाव थानाय बे डिस्ट्रिबिउटारनाव सहैगोन। बेनि उनाव डिस्ट्रिबिउटारा नोंथांखौ खनसे फन खालामगोन। अब्ला नोंथांमोना गासै डकुमेन्टसजों लोगोसे बेखौ जमा हैनो नांगोन। बेवहाय जेब्ला नोंथांमोना बे डकुमेन्टसखौ जमा हैगोन अब्ला नोंथांनाव थाइसेबो रां बेवहाय लानाय जानाय नङा। बे गासैबो टटेलि फ्रिसो। बे भारत सरकारनिफ्राय फैखानाय। बेखिनियाव अनलाइन माबोरै एप्लाइ खालामनाय जायो बेनि प्रसेसखौथ' फोरमायबाय, नाथाय अफलाइन माबोरै एप्लाइ खालामनांगोन बेनि प्रसेसखौबो नोंथांमोननो बेवहाय दिन्थिनानै होनाय जागोन। नोंथांमोना जेब्ला अफलाइन एप्लाइ खालामगोन अब्ला नोंथांमोना बे फर्मखौ फिलआप खालामनांगोन। बे फर्मजों लोगोसे नोंथांमोना गोनां डकुमेन्टसखौ बेवहाय होफानो नांगोन। बेयावबो नोंथांमोना दहाय नुनाय बायदि बेवहाय नोंथांनि नाम, नोंथांनि लास्ट नाम, नोंथांनि एड्रेस, नोंथांनि न'नि नाम्बार, बेफोर गामि नाम्बार, जिल्ला बेफोर गासैखौबो नोंथांमोना जेरैबायदि दङ बेबायदि होनांगोन। लोगोसे बेंकनि डिटेल्स बेफोर गासैखौबो नोंथांमोना बेबायदिनो होफानांगोन। लोगोसे मा डकुमेन्टस होगोन नोंथांमोना बेवहाय टिक खालामनानै होनो नांगोन। बेबायदिनो गासैखौबो नोंथांमोना फिलआप खालामनानै होनायनि उनावनो नोंथांमोना नोंथांमोननि ओनसोलाव थानाय नोंथांमोननि गेस एजेन्सियाव थांनानै नोंथांमोना बेखौ जमा हैनो नांगोन। बेनि थाखाय थाइसेबो रां लानाय जानाय नङा। नोंथांमोना बेखौ टटेलि फ्रियै नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन।